गोजोन आरो जौगाथायखौ मोनदांनाय आरो फैगौ एमपि बिसायख'थिखौ बरायनानै 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि बायगिरिले फैगौ एमपि बिसायख'थिया खुंजानो गेजेराव दानसेल' दंसै। बेनि गेजेरावनो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि बिजाथिफोरखौ फोसावथ'वाखैब्लाबो नाथाय गावबा गावनि दोलोफोरा देरहानांगौनि थाखाय बायदि बायदि हाबाफारि लानानै बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोननाय जादों। बे असिलायैनो दिनै बिटिसि बियाबनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ गोजोन आरो जौगाथायखौ मोनदांनायजों आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ बरायनानै मोनसे गोलाव 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय आस्राबारि बिसिडिसिनि लांगोनानिफ्राय दादगारिसिम बाइक हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। आरो बे हाबाफारिखौनो बेखेवना होयो टिसिएलसिसिनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो इउपिपिएलनि दैदेनगिरि गुनेश्वर बसुमतारी आरो ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि मददगिरि बिथांमोना। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जोङो नैबे आस्राबारि एमबि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै जोंहा हाथिसार 2 नं खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथारसिम मोनसे जोंहा गोजोन आरो जौगानायखौ मोनदांनायजों आरो फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बरायनायजों मोनसे जोङो मटर साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। आरो जोङो बिनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जे जोंहा लकसभा बिसायख'थिया बांद्राय सम गैला। जोङो मिथिनायाव फैगौ एप्रिल दाननि गेजेरावनो बे बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनैहाय बिटिआरखौ दिनै सरकार खालामगासिनो दङ। आरो बे सरकारनि गेजेरजों जथेस्थ' जोंहा रायजो राजाफोरखौ माखासे फोरमायनांगौनि जोंहा गोनांथि दङ। आरो जोङो नैबे जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय जोङो इउपिपिएल दोलोआ एनडिएनि सासे बिजाथि आरो इउपिपिएलनिफ्राय सासे बिजाथि जोङो मोननो थांगासिनो दङ। दा बे बिसायख'थिखौ जोङो गोख्रों भाबै जोङो देरहासार खालामनांगौनि थाखाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ दिनै साखाफारा जानानै दङ। जोङो मिजिं खालामगोन, जोङो आसा खालामगोन जे थांनाय समफ्राव जोङो बिटिसि बिसायख'थियाव जोङो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिखौ जोङो देरहासार खालामनो हादों। आरो दिनैहाय जोङो सासे इएम जों मोननो हादों। आरो थांनाय 2021 मायथाइनि जा एमएलए बिसायख'थियाव जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनिफ्राय गोबां भट होनानै जोङो जोंनि आथिखालनि जोंहा एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौ जों देरहासार खालामनो हादों। आरो जोंनि नैबे फैगौ लकसभा बिसायख'थियावबो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनिफ्राय जायनाखि बिजाथि जागोन बे बिजाथिया एखे जोङो बयनिख्रुइबो बांसिन भट हरनो हागोन बेखिनि मिजिं जोङो आसा खालामनानै दङ। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जोंनि रायजो राजाफोरखौ जों दिनै मोनसे सांग्रांथिनि हाबाफारि जों लादों। जाहाथे फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव लकसभा बिसायख'थियाव साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे जोंनि बिजाथिनो जाहाथे भटखौ होगोन आरो बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथिया एनडिएनि बिजाथिया देरहासार जागोन जों बेखौ मिजिं खालामदों। दा बेखायनो जोङो न'खर न'खर इउपिपिएल, गामि गामि इउपिपिएल, सोहोर नोगोर गासैबो इउपिपिएल खालामनायनि थांखिजों आरो जोंनि बिजाथिखौ 100% गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनांगौनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ दिनै खावलायनो जोङो ओंखारबोदों। आरो आङो मिजिं खालामो साफ्रोमबो रायजो राजाया दिनै बेनि थाखाय सांग्रां जानानै दङ। जेब्ला भट फैगोन गावनि बेसेन गोसा भटखौ निस्सय जोंनि इउपिपिएलनि बिजाथि बिथांनो भट होनानै देरहासार खालामगोन आं बेखौ मिजिं खालामो। जोंनि नैबे समस्तियाव गासै 52,000 बारा जोंनाव बाहाय भटार्स दङ। दा बिनि गेजेराव जोङो 30,000सो भट जोङो बिनिफ्राय जोङो भट दैथायनायनि बा भट मोननायनि थाखाय जों दिनै सांग्रां जानानै दङ। आरो रायजो राजाफ्रा जोंजोंनो दिनै दङ। रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामगोन आरो जोंनि बिजाथिनो 100% भट होगोन आं बेखौ मिजिं खालामो।